कासिकत्रा हायर सेकेन्डारियाव जोंनि बिटिआर सरकार आरो भूमिका स्पेस एकाडेमि जयै थांनाय बोसोरनिफ्राय जों नाजादोंमोन आरो एमअइउ साइन खालामनानै जोंनि बिटिआर ओनसोलाव गंजि फरायसालियाव स्पेस लेब जोङो गोदानै गायसननायनि थाखाय सानलायलायनाय जादोंमोन आरो देग्लाय बोसोराव बेखौ जोङो मोगथां महर होबाय आरो दिनै 10टा स्पेस लेबनि गेजेराव गिबि स्पेस लेबखौ जोङो कासिकत्रा हायर सेकेन्डारियाव जोंनि मानगोनां सासे गेदेमा सिन' बसुमतारी जायनिखि जोंनि खौरां बिजोंखौ जौगाहोनो थाखाय हारसिंनो नाजाजेनदोंमोन नाजाग्रोदोंमोन आरो बिथांनि नाजानायजोंनो जोंनि जि खौरां बिथिं जा खौरां बिजों बियो एसे लासै लासैनो जथेस्थ' स्ट्रं जाबोदोंमोन दिनै बिथांनि मेम'रियेल हिसाबै बिथांनि मुङावनो नैबे कासिकत्रा हायर सेकेन्डारियाव स्पेस लेबखौ जोङो गोदानै गायसननाय जादों आरो बेजों जोंनि फरायसाफ्रा बे फरायसालिनि फरायसाल' नङा खाथि खालानि फरायसाफ्राबो मालाबा सेटारडे सानडेआव फैनानै बेवहाय हाबफैनो हागोन बेवहाय नायनो हागोन बेयाव गासैबो इकुइपमेन्ट टेलिस्क'पनिफ्राय गासैबो इकुइपमेन्टफोर थागोन बेवहाय बिथांमोना माखासे जिनिसखौ नायनो हागोन आरो आथिखालनि फरायसाफोरनो टेक्स्ट बुकजोंखौल' फरायनायजों लोगोसे गुबुन गुबुन माखासे आयदाफोरखौ बेसिक आइडियाफोरखौ जुदि जों होनो हायोब्ला अब्लासो जोंनि फरायसाफ्राबो साइन्टिस्ट जानायनि सिमां नुनो हागोन अब्लासो जोंनि फरायसाफ्राबो गुबुन गुबुन आयदा लानानै जौगानाय माखासे गोजौ सोलोंथाइ लानायनि थाखाय सिन्था खालामनो हागोन दा नंखायनो बे मोनसे सिमानि गेजेराव थानानै जोंनि फरायसाफ्रा जिहेतु लेखा सोलोंनो गोनां जायो बे देरनाय लावनायनि गासैबो परिबेसा जाहाथे मोनसेल' कनफाइनमेन्टआव थाया बिनि थाखाय बे गोदान गोदान आइडियाफोरखौ लाबोनाय जादों आरो निस्सय आं सानो दिनै नङाब्लाबो 10 बोसोरनि उनावबाबो कासिकत्रा ओनसोलनिफ्राय नैबे सिन' बसुमतारी मेम'रियेल स्पेस लेबनिफ्रायनो सोलोंनानै जोंनि फरायसाफ्रा साइन्टिस्ट जानो हागोन आरो जोंनि हारिनि मुंखौ गोजौआव लांनायजों लोगोसे बिथाङा मुलुगनि मानसिफोरनो माबा मोनसे गोदान जिनिस होनो हागोन आं बेखौ मिजिं